थान्दा बोथोर सफैलायबाय। अर खाथियाव जिरायनानै अमा बेदर हांनानै जानायनि सम सफैलायबाय। गोजां बोथोराव सोर सोर अर खाथियाव थानानै मोजां मोनो? सोर सोर अर सायनानै मोजां मोनो? आं हले जोबोर मोजां मोनो। थान्दा बोथोराव आङो अर खाथिनिफ्रायनो सिखारा। साहा फुदुंनाय, ओंखाम ओंख्रि संनाय, अर खाथियाव जिराय जिराय मावनो जोबोर इन्टारेस्ट मोनो आङो। आं बायदि सोर अर खाथियाव जिरायनानै ओंखाम ओंख्रि संनो मोजां मोनो बा अर खाथियाव अर हांनानै डायलग मारिबाय थानो सोर मोजां मोनो? बांसिन सिख्लाफोरा मोनो नामाथाय? सेंग्राफोरखौ एसे खम बायदि मोनदों आङो। ना सोरबा सोरबा सेंग्राफ्राबो अर सायो नामा बेखौ आं मिथिया, खिन्थु प्राय सिख्लाफोरा अर सायनायाव बांसिन गोसो होयो। आरो सिख्लाफोरा मोनसे हुदा दङ, अर सायोब्ला आथिं गावजानो बिराद गिसोयो। सोर साबेसेया आथिं गावजानो गिनानै अर साया आरो सोर साबेसेया है बाद हो बेफोरलाय आरो अर सायबालाय आथिङा गावखागोन होननानै अर सायथाबबाय थायो। अर सायनो मोजां मोनो, अर खाथियाव जिरायनानै SMS गेलेनो मोजां मोनो, फन रायलायनो मोजां मोनो, फेसबुक वाट्सएप स्टेटास नायनो सोर मोजां मोनो? कमेन्टआव खोन्थाहरलायदो। रोहो रोहो अर जोंबाय थानायखौ सोर गारनो हागोन दे थान्दा बोथोराव? सानबाय आङो दिनै अर सायै सायैनो एसे आंनि उर्ला बुटुला चेनेलनि फेमिलिफोरजों सावरायलायनो होननानै। मानोना आङो मालाबा नायगिरिफोरनिसिम ओरैनो मोनफा मोननै कुइसनफोर सोङो, बा सोर मा लाखो, बा सोर माब्रै दं, सोर मा बायखो, सोर बहा थांखो, सोर मा जाखो, बेखौ आङो भिडिअनि आवगायाव होयो नालाय। दा खायफाया माने भिडिअनि समाव बेफोरबायदि होजानायखौ एसे बाजादों आरो बुंदों आरो खायफा, आब' बे भिडिअनि सिगाङाव नोंदे गोबां खोथा सोङो, बेफोरबायदिखौ भिडिअआव बुंनो नाङा, आउट भिडिअ लाबो होननानै बुङो। माबा मोनसे सोंनो गोसोब्ला आउट भिडिअ लानानै सोंहर इदि बुङो नालाय। बेनिखायनो सानबाय दिनै टाइम पास जास्ट ओरैनो नोंथांमोनजों रायलायनो होननानै भिडिअनि गेजेराव बुङालासे आउट भिडिअ लानानै फैबाय रायलायनो। गाज्रि दामोन। आरो आंजों लोगोसे रायलायफागोन कमेन्टनि गेजेराव आसा खालामो। दुर्गा फुजा जोब्बाय, लोखि फुजा जोब्बाय, दिवाली फुजा जोब्बाय, गोबां फुजायानो बेसेबांबा बोसोरनि सिगांनिफ्राय नेबाय थानाया माब्ला फैखो माब्ला थांखो। जेब्ला गरम बोथोर जादोंमोन ना, गरम बोथोरखौ गोबाङानो रायदोंमोन। आयौ जानो सान्थि ना जिरायनो सान्थि, ना गाननानै बेरायनो सान्थि, ना मा सान्थि, ना उन्दुनो, जेरावबो सान्थि होआमोन बे गरम बोथोरा। सोर साबेसेजों मा बिसयाव रायजादों आरो बे गरम बोथोरा। बहाबा थांनो नागिरदों, दुगैग्रोम मोनग्रोम देलायनानै थांनो नागिरो सोरबा, नाथाय हाया गरमनि थाखाय। बुखि जालायो बे गरमखौ हाथारला आङो, सान्थिबो मोना देलायनोबो होननानै सिख्लाफोरजों खम रायजायो। गरम बोथोरा बेस्रा रायजा खोमा आलौ जा बारलांबाय। दा फैयै फैयै थान्दा बोथोर सफैलायबाय। मासे गोजांदोंहाय। गरम बोथोरा बेस्रा रायजा बारलांबाय, दा सफैलायबाय थान्दा बोथोर। अबयसे थान्दा बोथोरा बहुतनि थाखायनो मोजां। मानो होनोब्ला सेंग्रा सिख्ला बिखेखै सेंग्रा सिख्लानि थाखाय जोबोर मोजां। बहाबा बेरायनो थांदों बाइकआव स्कुटियाव, टफि मुजा जुथा जेकेट लंपेन्ट, वाव गरम जि गाननानै एकदम गपस हेभि बाइकआव उथिनानै वाव ब्रुम बेरायनो थांदों सोरबा सोरबा, खम इन्जय खालामदों। आरो दुखुबो नाङो थान्दा बोथोराव। बोरैबा जायफोरा न' बां गैजाया ट्रेन साइटिंफोराव थानो गोनां जादों, बास स्टेन्डफोराव थानो गोनां जादों, जेरावनो मेरावनो थादलाबायनो गोनां जादों हाग्रा बंग्रा, बिसोरनि थाखाय बोरैबा गरम बोथोरानो मोजां। जेराव मेराव बाहेराव उन्दुना थानो हायो। दा थान्दा बोथोरावथ' जायफ्रा न' बां गैजाया मागिबायनानै जायो, जोमनो गांसे मोजां जि गैया जायो, बिसोरनि थाखाय बेसेबां खस्थ' थान्दा बोथोरा। गरम बोथोरा जेराव मेराव उन्दुनो हायो, थान्दा बोथोरावथ' बेबायदि हायाना, खमफि थानो गोनां जायो जायफोरना जोमग्रा जि गैया बेसेरा। जायफोरा माहाजोन बिसोराथ' सिन्था गैखायानोसै, गरम बोथोरावबो थान्दा एसि होनानै लायो, थान्दा बोथोरावबो गरमनि एसि होनानै लायो। माहाजोनफोरनि थाखायथ' जेनिबो प्रब्लेम गैया, जेनिबो सिन्था गैया। दा जायफोरा सान हर मावनानै जायो बेसेरा फुङावनो सिखारनानै हौवाफोरनो बिखेखय हिन्जावफोरा
सिखारनानैनो फुङाव ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयो, गथ'फोरनो जानानै स्कुलाव थिनहरो, हौवाफोरखौ जानानै हाजिराफोराव थिनहरो। जायफोरा सान हर मावनानै आगोर मोना, थान्दा बोथोरा बिसोरनि थाखाय जोबोर उसुबिदा आरो खस्थ'। बिसोरो सानो आयौ गरम बोथोरानो मोजां, मावख्रुब दांख्रुब दुगैनानै थान्दा बोथोरावथ' बाब्लाबो गला। मा होनबावनो आरो लोगोफोर, इसोराथ' मानसि जाथिनो नांगौ बायदि होदों। अखा बोथोराव अखा होदों, सान्दुं नांगौ समाव सान्दुं होदों। हा हुफोरा रानस्राव बालि हाद्रि जानाय समाव अखा हानानै हाफोरखौ थाजिम खालामदों। मानसिया थांनानै थानो, माइ सौनो, माइरं जानो, ओंखाम जानो, माइ लामनो, जि फोराननो सान्दुं होदों। नांगौ बायदि जोंनो नांगौफोरखौ सुबिदा होदों। सब खोथाखौ बाद हो लोगोफोर, आं मोनसे खबर होनो। नायगिरिफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो मोनथिहोनाय। नायगिरिफोर, आं दा जेराव थायो बेयावहाय दिनैसिमथ' आंनियाव हाबाखै, आं नुवाखैबो, खिन्थु जोंनि उसुंसेयाव गामियारिफोराव गोबां हायथा मोदाय, मा होनगोन बेखौ, हायथाना बावनासा होनो, बावनासारना बावनासा होनो, बे गाहाय गाहाय मानसिया बेखौ आरोना, आं बेखौ हायथा होननानै बुङो। बे हायथा मोदाय गोबां ओंखारदों। सोरनिबा न'आव हाबदों, बिदि खालामदों, बिदि मावहैदों, बिदि जादों। गोबां बेबायदि हारला जागासिनो आरोना हायथा मोदाय। आरो सोरबा बुंदों गोमोरदोंबोनो, गोमोरनायबो नुनो मोन्दों। नै नुजायो, नै गोमोरो, नै फालें सिङाव थाङो आरो हिन्जाव मानसिफोरखौ एसे बरनाम खालामनो नागिरो। बेफोरबायदि गोबां खोथा ओंखारदों। बे हायथा मोदाया अबयसे दानि खोथा नङा, गोबां बोसोरनिफ्रायनो जों खोनाबोबाय थादों। बोसोरे माबा नङा माबा मोनसे जोङो समयसाखौ नुनो मोनखायो। एखनब्ला साखन्द्रानि बोथोर, साखन्द्रा ओंखारदोंनो, एखनब्ला बाइक सिखाव, स्कुटि सिखाव, मानसि सिखाव ओंखारो। आरो दायो खोनालायगासिनो जोंनिथिं दावराव जागासिनो हायथा मोदाय। जोंबो बिराद हुसियारि दङ बे हायथा मोदायखौ लानानै। नायगिरि लोगोफोर, नोंसोरनिथिंबो माब्लाबा ओंखारहैनो हागौ, खबर मोननो हागौ, बा सोरबा हायथा मोदायजों एक्सिडेन्टबो जानो हागौ। सोरबाफोर हायथा मोदायनि दावराव दावसि खोनाफेरबायना? खोनादोंबा कमेन्टआव खोन्थाहरदै। नाथाय दा जोंनिथिंबा गोबां हायथा मोदायनि दावराव जागासिनो। जेसेबां हायो हिन्जावफोर, सिख्लाफोर साबधान थानायानो जोंनि थाखाय मोजां। आरो मोनसे मिथिहोनाय, मैयानि जितु इभिनिं टाइमाव होबाय थानाय भिडिअ, बे भिडिअखौ आं मैया इभिनिं टाइमाव होनो हायासै। मैयानि दिनाव मा जानाय आं मिथिया। मैयाथ' भिडिअखौ आङो एसे थाबैनो बानायदों आरो एसे थाबैनो आपल'ड होदों। नाथाय मा जानाय, आपल'ड होनाय भिडिअआनो सेभ थायाखै। आरो होफिनदों, रि-आपल'ड 90% थाङो आरो 1%निफ्राय रि-आपल'ड जाफिनबाय थायो। बेबायदिनो जाबाय थादों। बेनिखायनो मैया भिडिअखौ इभिनिं टाइमाव होनो हायासै। इभिनिं टाइमाव होनो हायैनि आङो फुंनि 5 रिंगायाव होदों। जायफोरा नायहैयाखै, मैया नुनो मोनैया हयथ' दाबोसिम नेनानै दङ, नायहैयाखै। आं खावलायो मैया नायहैयैफोरा मैयानि भिडिअखौ दैफुङाव होनाय जादों। गासैबो थांनानै नायहैदो। आरो नायहैयाबा जोङो एपिसड गासै भिडिअखौ जोङो लारिहै मिथिबोनो मोना। नायहैदो, बिनि उनाव नायहैखांनायनि उनाव दिनैनि भिडिअखौ गाबोन लाना फैगोन। गाबोन फुङाव बयबो नेनानै थाब्लानो जाबाय। स' लोगोफोर, गासिबो मोजाङैनो दङ ना? आसा खालामो उर्ला पुतुला चेनेलनि फेमिलिफोरा गासैबो मोजाङैनो दङ। जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों गोदान, जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो एपिसड 1निफ्राय नायबोगोन होननानै आसा खालामो। आरो 1 एपिसडनिफ्राय नायबोयोब्लासो जोङो बुजिनो मोनगोन। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट होनो दाबाव। जेब्लायबो बेबायदिनो अनसायबाय थागोन होननानै आसा खालामो। आरो जोबथायाव नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो मोनसे सोंलु, बे सोंलुनि रिप्लाइखौ गासैबो होगोन होननानै आङो मिजिंथियो। दिनैनि दिनाव सोरहा मा ओंख्रि संदों अन्नानै खोन्थाहर। सोरहाबा हांसो बेदर, सोरहाबा अमा बेदर, सोरहाबा हा सबाय, सोरबा फानलु बाथोन, आरो दाथ' बिखेखयै माइ हानाय बोथोर गुमा बाथोनबो जानो हागौ। जायखि न'खराव जेखि ओंख्रि सङा मानो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो। मोनजायाब्लाबो मिथिनानैनो मोनजादों साननानै लागोन आरो ना। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे। सावरायनाय भिडिअखौ आसा खालामो कमेन्टआव बयबो खोन्थाहरगोन। दे बिदिब्ला बाय बाय।